नै जा मोजां नुदों नानि हेल' दुब्लियाव थांनो नागिरदों नामा ओमफ्राय नै माबा होथेदों मानसिफोर जोंबो थांनोसै जोंबो ओरै थांगोन र' बे बाबुमोन नानि मोना थांग्रोथों हनै मालाय गायखांदोंना फुखांदों रेस्ट लाबाय नोंसिनि बाबाया माबा आलि होदोंना वेलकाम बेक टु माय चेनेल हाय होनदों नोंबो जोङो दुब्लि बारियाव खोथिया फुनायाव फैदों साहा होफैदों ओइ गोग्लैगोन ओमफ्राय साहाखौ लांबाय साहाखौ लांग्रोबाय आंनि हासबेन्डआ नै थफ्लाबो दं थफ्ला गिदिरथार नोंथांमोनहा नायलांदो आरो ना जुदि प्लास्टिक लाचा ना नोंना डिस्टार्ब जायो फेनबो खोना औ फैदो आइ दै गुदुंलायना औ दहाय सानसुआव गुदुंसिनमोन बुर सान्दुं गोसाबा माने मेङो थाबसिनना ओमफ्राय दा सान्दुं गैयाव मोजां आं गायनोसो मोजां मोनो नों बारा मोजां मोनो आंबो बेयावसो खुखुमा गायनो जोंनाथ' गैया दुब्लि जोंथ' हा गैया आइ दै गede नों गede मबाइलखौ दा मबाइलखौ ओरै दोनगोन ओमफ्राय नैबे ओलिबाव ओइ नोङो बियो मा जादों उन्दैया हा खेबनायखौ माबाखौ दे खालामलाय हा औ जि थिनाव थुनो ना बेयाव दोननो बिदि जादोंमोन एकदम ओमफ्राय लांफैबायबो बिथैया जि जिउ गोलावथार बेखायनो थाबाय थानांदों दोनलांनोबो जा गोजान लांफैबायबोरा ट्रेक्टरजों हालेवदों सोरखौबा हाखौ आइया मा जाखो उन्दैयालाय बेखौ ओंखारहोआ ना लाय सालोंगासिनो मालाय गोलैगोन गालिन्दों जुथाया मोजांथार जुथाखौ देखायलै जुथा दुनियायाव फैगो सानलायलायबाय बे दहायबा जायाखै ओइ खोथियाया जा मोजां ओइयाव जादों खोथियाखौ हो बिसोर आठथाल' सोदों आं नै आङो बिस्कुटखौ पेकेटखौ माबानो नागिरदोंमोन ओमफ्राय लाखाबाय होनबाय बे नानिया ओमफ्राय नायबाय आं लेट जाबाय दै दं औ नै आनैया बाबा थाबायलांबाय फुख्रि बायदि नुयोना बा जा मोजां औ ओरै आयं बे आबौ